तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू लोगोफोर तो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय लोगोफोर तो बे भिडिअ'आनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांनानै नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर जे आं मानि बागै भिडिअ'खौ बुंनो नागिरदों मानि बागै भिडिअ'खौ बानायदों लोगोफोर आरो मानि बागै आं बुंनो नागिरदों तो लोगोफोर आंनि बुंगोना बेनो जाहैबाय जे नोंथांमोना थांनानै नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे मुम्बाइ सिटि नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो महाराष्ट्र सिटिखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो नङा महाराष्ट्र स्टेट मुम्बाइ होनो लोगोफोर जेखौ जे जोंनि इण्डियानि देरसिन सिटि आरोना बियो तो बे सिटियाव मा जादों नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै बुजिखाबाय बे थाम्बनेलाव बे सिटियाव माने गिदिर माने बारहुंखा अखा नै बेफोरबायदि जागासिनो दं लोगोफोर जोबोद गिख्रंथाव आरोना नोंथांमोना नुवाखैबा दिनै खोनासंदो आरोना जे मुम्बाइआव माबायदि जादों तो इउटुबफ्राव निउसफोराव नुगासिनो लोगोफोर तो नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ जे मुम्बाइआव गिदिर बेफोरबायदिनो माने बारहुंखा अखा हादों बेफोरबायदि आरोना लोगोफोर तो बेखायनो नोंथांमोनखौ आं मानो भिडिअ लाबोदों नोंथांमोननिसिम तो नोंथांमोना सेफटि जानायनि थाखाय जानांगौनि थाखाय नोंथांमोना जे हाखराव दागब्रथों बेफोरबायदियाव दागब्रथों बेफोरबायदिनिफ्राय जेराव सेफटि जानो हायो बेखायनो आं नोंथांमोननि थाखाय माने भिडिअखौ लाबोदों लोगोफोर तो मुम्बाइआव बेफोरबायदिनो गोबां बेफोरबायदिनो बिल्डिं न' स' हटेल नै बेफोरबायदि गोबां दंस आरोना बार अखाजों गोबां खहा लाख क्रर खहा आरोना लोगोफोर तो लोगोफोर मा होनबावनो ना तो बेखायनो जों ओजों जागथाग मुम्बाइआव जागथाग जोंहा बेयाव सेफटि थानो मोननांगौ आरो सेफटि जानांगौ मानो होननानै बुङोबा जों गावनि जिउखौ लाखिनांगौआ मामुलि नङा बेफोरबायदिनिफ्राय बारग'नो थाखाय जोबोद गोब्राब बेफोरबायदि बारहुंखा अखा जायोबा दंफां लाइफां बायसिनो लोगोफोर मानसिफ्रा थैलाबायो लावलाबायो तो बेखायनो नोंथांमोना सेफटि जानो थाखाय न'निफ्राय ओंखारनाङा बेंगालर मुम्बाइआव थांनो नांथ'वा नैबे अखानि बोथोर जोबबासो माने नोंथांमोना थां आं सानो आरोना बेखौ तो आं नोंथांमोनखौ थैजानो लुबैया लोगोफोर आंनि साबसक्राइबार्सफोर जायनाखि आंनि भिडिअखौ नायग्राफोर नोंथांमोननिसिम आं खावलायो जे गुरैयै नोंथांमोना दायो माने बिदेशआव दाथांथ' मानो होननानै बुङोबा जोंनि आसामावनो गिलु बालु जागासिनो अखा खोरोमनाय बारहुंखा नंगौना नङा अब्ला बे मुम्बाइ बायदियाव थांनानै जामब्रहैनो लोगोफोर तो बेखायनो नोंथांमोना दाथांथ' लोगोफोर 6 मासनि उनाव थां 5 मास 6 मासनि उनाव तो दिनैनि भिडिअ बेनो लोगोफोर जे नोंथांमोना सेफटि थाबानो जाबाय जे न'निफ्राय गोजानाव दाथांथ' तो आरो जोंनि जायगायावबो गोबां बेफोरबायदिनो जानो हमो तो बेखायनो नोंथांमोना मुम्बाइआवल' नङा जोंनि बे ओनसोलावबो नोंथांमोना बाहेराफ्राव ओंखारलाबायनो नाङा बेफोरबायदिनो दैफ्राव थांलाबायनो नाङा बायसान्स जे दैफ्रा देरलाबायनानै दै बिमाफ्रा देरलाबायनानै नोंथांमोनाबो जे लाइफआ खहा जागोन तो बेखायनो नोंथांमोना थांलाबायनो नाङा बेफोरबायदियाव ओंखारलाबायनो नाङा आरो गोजान जायगाफ्राव थांलाबायनो नाङा आरो अखा खोरोमनायाव नोंथांमोना बाहेरायाव ओंखारनो नाङा तो आं बेखौनो बुंनो सानदों आरोना नोंथांमोनखौ तो थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर तो नोंथांमोननि सापर्टआ आं दिनै माने जौगागासिनो दङ तो थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन सि इउ नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय बाय